हेलौ लोगोफोर नै मेहेरा दिनैसो गुरब्ला नुजाफैलायबायलै सानथाम सानब्रैसो मानि जालायलांबायमोन भिडिअ लाना फैया सनामोन दिनै दसे सम लाबोलायबाय गुरब्ला नुजाफैलायबाय नोंथांमोननि सेराव नायलांदो बिदिबा सनामोन ना ओइ लोगोफोर गोसोफ्राबो बारा थिग नङामोन नालाय बेखायनो आं भिडिअखौनो बानायस्राखायाखैमोन लाबोथ'खायाखैमोन आरोना सानथाम सानब्रै जाबाबो मा बुंनो मानसिनि लाइफ दानो मा जायो मा जाया माखासे खोथाबो थायो गोसो थिग गैयाबाबो बानायनोबो सुखुवा नङा होमबा बेखायनो आरो लोगोफोर सम दिरुननानै दिनै दसे सम लानानै फैबाय नोंथांमोना दसे सम होनानै नायलांदोलाय खायसे खायसे नेनानैबो थायो नालाय बेखायनो लाबोनोसैलां होननानै लाबोलायबाय दिनै ओरैनोथ' आङो नायबाबो नायाबाबो जेनेबा लानानै फैबाय थाखायोमोन डेलि थेवबो गोसोआनो सान्थि गैया नालाय लानानै फैथ'नो हायाखैमोनलै दे सनामोन नायलांदो दसे सम बांद्राय बुंबाय थाथ'ला भिडिअआव लोगो मोनसिगोन दे ओखिमोन जाबाबो जायाबाबो नायसाबदो बेखौनो मोजां मोनदोंबा ओमफ्राय एसेबाबो नोंथांमोना लाइक होनानै गालांबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामनो गोसोब्ला कमेन्टबो खालामलांबानो जाबाय बायाबा दे सनामोन दे बाय बाय भिडिअआव लोगो मोनसिगोन आङो दै वाव जि मोजां जोंहा बेबिया आंहा बिबै जानो मोननायनि आंहा थारैनो बिदिबा बेवाइफोर बिमायं जानो मोनमारबाय दे इसोरनि अननायाव आयौ हाबाब सना बानानो जोंहा आगै फिसाया बिराद किउटखा माथो आं बामनायनायनोसो लुगैबायलै हामथारबाय दे आंहा बेफोरबायदि समखौ नेयै दिनैसो फिसौनि मोखांखौ नुबायहाय ओरैबायदि खुसि आङो ओरैबायदि खुसि मेगननि नोजोरनिफ्रायनो एकदम जानगार जाजानो बाबाय आङो आयौ आबैया माथो रंजानायानो हालालै आङो आबैया जालालै माथो नोंसोर जेसेबां खुसि मोनदों बिनि बांसिन खुसि आं दिनै बिबै जानो मोनबावबाय आंहा आरोबाव आगोलावथ' बिबै जाखाबाय आरो नै दा बिबै जाबावनो मोननायनि बेसेबा खुसिहाय हाबाब जामायजो बिबै जानायनि मजायानो एसे आलादाखाहानलाय आंबो बुजिगौना देहाय आयै रंजाबानो जाबाय दे ओमफ्राय दा हस्पिटालाव एसे मोदोमफोरा दलद था खुसि जाबा मालाय बिदि मोदोम मोसानो लुबैबायथारो नामा नोंना आरे आयै मालाय खुसि जादों खुसिखौलाय आरो लाथ्र' हायै मोनखागोन ना बिबै जानो मोननायनि खोथा दङ ने आबै होमबाबोहाय बे आइनाबो थाथ्राम्बि नों बुजि मोनाहाय आइ देनांहाय नोंबो बिबै जानो मोनबा बुजिगोन मिथिबाय दालाय आरो नै आं हस्पिटालाव एसे मेथाइ माबानानै नार्सनो माबा डक्टरनो एसे हैबावनोसैसो आंहा मेथाइफोर आयै आयै बे आइनि खुसियाबो हालाहां दे जामायजो जेबो नङाहाय बेफोरलाय माथो हनै जोंहा दा आरो फिसौ गोदानाबो जि समायनाखाहाय नंमारगौथ' आंहा फिसाया बिराद समायना मारलै बिराद किउटखा हनै दानिफ्रायनो ओमफ्रायथ' जेलि थेंक इउ स' माच एसेबां किउट फिसा आंनो लाबोनायनि थाखाय दिनै थारैनो नों आंखौ बिफा जाहोमारबाय आंबो दिनै ओरैबायदि हेपिना ओरैबायदि खुसि आं बुंनानै फोजोबनो हालालै दिनै आयौ जावैसो जोंनि न'खराव ओरैबायदि खुसि फैखाबाय हा माथो बुंबावनो ओइ आबै बेले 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 आबै सोना बेले उन्दुदोंहाय आंना फिसौआ नै आबै एसे मेगन खेवनाय आबैया नै नोंजों रायलायनो फैदों हालाहाय बे बिमा सासेखौ आङो जि दावराव दावसिहाय गथ'आनो दा सिखारनानै गाबसिगोनसो खोमा दहाय मालाय बिबैजों बामजादोंआनो अबावलाय आरो दावराव दावसि जायाबा जाबाय जेबो नङा बिबैनि रावखौ खोनाथों एसे आरो आंनि खुसिया आं बारा बिदि सिरि सिरि थानो हायाहाय जायोलै आयै जोंना ने थारैनो आंना फिसाया जि किउटखादे आयै नंगौ आइ जोंहा फिसौआ एकदमबारे माबा समायनाखा रावनिबो नोजोर दानांथारथोंहाय आं नोजोर नांनोबो होखाया आयै बेसेबा गोबावनि उनाव नेयै नेयैसो बे खुसिखौ आं मोनदों आरो आं आंनि मेगननि नोजोरनिफ्राय मालाबाबो जानगार जाहोखाया आंनि फिसाखौ रावनिबो नोजोरबो नांहोखाया नङाबा माथोसै जावैसो दे आंबो बामनायनायनो एसे बोरो बिमायंजों बामजायोना बामजाया दाथ' उन्दुदों दलद बामसैहां मानो बामजाया जानो बिमायंनि आखायाव थादावबा उनावहाय आरो एकदमबारे थाजाबाय थानोसो माबाबावगोन गथ'आ मिथिबाय आइ नोंहाथ' आरो सिगाङाव बेसेबा बामबाय थाखायोमोन बेफोरखौ बामनो रोंखायोहाय नोंहा औलै आब' जुरि नोंखौ माबा देनांहाय खिथुखौनो नागारनो हायैसो जाबावगोन बियो गथ'आ आंहा फिसाया र' एसे दखानाव मिस्थि बायना लायनोहां ओइ जावैसो फैसाया माबा मा होनोमोनलाय खुसिरा दंबा हरनाय आंनि एसे दा आरो खुसियानो गैखाया आंनानै औ जागोन आयै र' दंखायो आंनाव खुसिरायालाय खायफा खायफा हरनो नागिरथाराहाय खुसिराखौनो जागोनलै आयै गासिबो जाजोबगोन दालाय फिसौ फैनायनि नामाव मेथाइखौबो बुरजा बायखा दा आरो न'नि मानसिफ्राबो नायफैखागोन ना
फैगोननो जोंहाबो दा न'आव थानोबो माखासे नांगौ नालाय जोंबो ओरै फैबाय आंहाथ' नायनो लुगैखाथारोना जायखि बिसोर उनाव फैथोंसै आंहा नायफैग्रोथारबायहाय फिसौ गोदानखौ बोरै जाखोब्रा बोथोरालाय रैमु जानो बोरै जाखोबा माथो रानस्राव रुनस्रावसो जालाजोब्बाय बेनोथ' दैयानो गैस्राया नालाय माइया गायनो खुनुरुखुम हाबाबो हायानो दावब्राला जोब्बायसो माबा बिदिजों बोरै ओंखाम मोनजाबावनोलै माइयालाय बिदियाव बोरै मोजां जाबावनो दे खायसे खायसेथ' गायनोबो मोनबावासैलै अखायानो हाथारासै नालाय दैयानो गैयाबा मारै मोजां जानो मारै गायनो हानो बेनोथ' जोंहाबा गैयालै एबार बोसोराव माबा सबायसो माबासिगोन खोमा उफाय गैयाना दैयानो गैथाराबालाय माथो खालामबावनो बोथोरानोथ' मानो दुखु नांथाव बेफोरबायदि खालामना होथारखोथाय आफा इसोर भगबान एसेसो अखा हाना होदोलै मोजां जाथारथोंसै जोंहा एकदम खस्थ' जाथारबायलै अखा नांगौ जादों अनहरदो एसे सान्ति गैयालै ना जिउआवबो एकदमबारे औलै ओमफ्राय नोंनालाय खोथाया बोरै बोरै बिदि जाखो दे मारैथो भाइरेल जानो मोनखो भाइरेलनि खोथाखौ आरो मा बुंबावनो नोंबो आरो माखौ गोसोखांलायखो न'आव थाबाबो बोरैबा नाङो बेखायनो आं दसे ओरै नोंसिनिथिंसो फैबाय नोंहाबो माखौबासो गोसोखांलायबाय बेबो गासिबो नंखायजोबसोलै फान्दायदों सोरबा मेगन गोसा सादो औलै थुनथुलि मेगन साग्रायाबो साग्रा आंथ' नङा सानखाथारदो मानसिफ्रा हाजार बुं जोंहा आयाबो जि बुंसोदोंमोनहाय नाथाय आं बुंदों आइखौ बेफोर गासिबो नंखायजोबसो जोंहा थुनथुलिया बिदि नङा होननानै औ टेनसननि सायाव हाजार टेनसन फैबायलै थुनथुलिनि लाइफआनो मा जागोनथाय आरो बे सासे आंनि मोजां लोगोआबो आंनि आथिक दिबानासो जानानै दंलायो मोजां लोगो साना मालाबा सुखु दुखु रायज्लायो बेबो आंखौ बेलेगसो भाबिना दं दा सोरजों शेयार खालामगोन दे आङो माखासे खोथा गोसोनि खोथाफोरखौ बुंनानै सोरजोंबा लाबा हालखा मोनोलायनो आङो लक्ष्मणखौसो सासे मोजां लोगो होनना शेयार खालामोमोन दा आरो बेबो एसे बेलेगसो जाबाय मानसियालाय गाज्रि नङा थेवब्लाबो गोसोआ मा खालामनो आरो है मा सानखो थुनथुलि सा लोंनो गरमाव सा लोङो नामा थुना बैथिं एसे पानिफुरिफोर लाबोदो खोमा जाहैनोसै थान्दानो एसे ओइ पानिफुरिसो जाहैनोसै आंना फैसा गैयामोनलै दिनै आफायाबो आरो माबा खामानिखौनो मोनथाराखैना जेबो नङालै आं होगोन ना थ' 20 थाखानि जाहैगोन जोङो जायोमोन जानायालाय ओमफ्राय र'लै आं दहाय दुगैना दोननाय जिया सुवाखैमोनलां दा सुगोन होनना बावगारदोंसो मबाइल नायनानै रिल्स बानायबायनानैनो बेखौ सुग्रोलांसै नामाथाय बिदिबाबो जायो जायोहाय जामायसो थुनाय गय जाथावथाव साहा एसे लोंनानै मिठाइबो लाबोखानोसै जोंहा नै दा आलासिफोर नायफैबाबो आरामसे होनोसै थु माबा जामायसो आबै थादो दे आबै सना नै नोमबैया नों फैनायनि खुसियाव मेथाइ लायनो थाथाय लायनि देनां नों देरब्ला जानो रोंब्ला नोमबैया मा बायना होखागोनहाय नोंनोबो जाबायहाय आयै जोंबो एसे नायनोबो गावहाल' फिसौजों रायलायबाय थानोसै आरो बे जागोन दे जुलि नायबाय थाबानो जाबायब्रा मालाय हनै अहाथाराखैबा बिबैया जामायसो थुदो जोंहा सालोंनोसै एसे सालोंथावथाव गोदै गोबाब गोखा रायलायजोबखानोसै जागोन जामायजो जागोन थु नै जामायजो आं गामियावबो मानसिफोरनो मेथाइ जाहोथारगोनहाय एकदम गिदिर खाथि अमा मासे सिथारगोन आङो आयौ जागोन जामायजो जागोन आंखौ लेंहरनो बावाबानो जाबाय बोलो आयौ सना बा मालाय हनै बिलोगो सानैजों बिराद खुसिथारलै हालासोलां बिसोरखौबो बुरैखौ एक्ट्रिसखौ सानैखौबो हनैलै मालाय मादैयाबो बेबि मोनबावबायसो जा किउटखालै मालाय ओइ दादि मेगनाथ' माबायदि जागोनथाय दाबो दा सिखारबासो नुसिगोन आङो सोरबायदि लामारदो जायखिया गन्थङा हले दादिनि बायदि थांदोंलै एसे बेलायथो गन्थङा एकदम दादिनि बायदि एसे नुहाङो नंगौना लादोंबाथ' मोजांसो दे बिदिबाथ' मोजाङानो बिफानिबो लादोंबा ओमफ्राय आं बायदिलाय लायाखै आरो मेहेर लाया जायो नामाब्रा मादै माने खुगा सिस्टेमखौ एसे नों बायदिबो नुयो दा मेगनखौसो नायनो लुबैदोंमोन आं मेगननि खालार मेगनखौ ओमफ्राय माबायदि ओरैनो नायनायावथ' एसे नों बायदि नुदोंलै मादै मेगनखौ ओरै लेखायाबो दे दालाय आरो गथ'ना देनां देरहोलां एसे दा मिलायद्रायाबाबो उनाव मिलायलांगोन बिमा बिफानि महर लायाबा मा जानोसै लाखागोनखा गथ'आलाय बिमा बिफानिनो महर आंहासो नै गोदोहायसो जि बामोमोन दा देरजोब्बाय गथ'फ्राबो दा बिमायंआसो बामनो रोंगोन ना रोंला आङो मा बामनो रोङा जानोब्रा आयै बामबानो जाबायना जोंहा आरो नंगौ नामा दे आबा दालाय नानि फिसा फैबाय जोंहा न'खराव औ एक्ट्रिस गोदान फैलायबायब्रा जोंहा एक्ट्रिस जागोन ना नानि फिसाया देनां जाबालाय जाबायसै
थारैनो इसोरा आंनि साननायखौ जाफुंहोमारबाय। दिनै सासे फिसाजोनि बिमा जाबाय आङो। इसोरनि अननायाव आंनि एकदमबारे हास्थायनायाव सासे समायना फिसाजो हरबाय जोंनि जिउआव। ना इसान? नंमारगौ दे जिलि, समायना फिसाजोनि बिफा जानो मोननानैलाय आरो जिउआव माथो नांबावगौ, बिनिख्रुइ देरसिन खुसिथ' आरो गैखाला। जोंनि जिउआव फैनायनि थाखाय थेंक इउ आंनि आइ फिसा हिन्जाव। नोंखौ नुनानै दिनै थारैनो आंनि मेगनावबो खुसिनि मोदै फैदो। इसोरा अनोब्ला जेबो जाफुङि गैखाया, बयनिबो जिउआव बे खुसियानो देरसिनखा। बिमा बिफा जानो मोननायाबो खाफाल नांमारगौ, मानो होनबा बे सिमांखौ आं बेसेबा हास्थायनायनि उनावसो जाफुंसारदों दिनै। दे नानि, मोजाङानो जाबाय, नोंसिनि जिउआव एथ' मोजां गिदिर खुसि फैबाय। हाबाब सयथि मालाय फेमिलि जाजोब्बाय, फिसाजो मोनबाय, सोरबा देरबाय, आयौ थैगोनलै। बिमानि मा होनोमोनलाय बियानैफ्राबो देरलाजोब्बाय। आंहासो दाहालागै हाथरखि थानायमोनबा फिसायाबो देरसिगौमोनदांलै। ओरैनोथ' आं बेबिफोरखौ सैखायामोन, नाथाय दा मायबा मोनसे जागौमोन आरोलै। उफाय गैया, बयनिबो खाफाला एखे जायालै भाइ। दा मालायफोरनिखौनो नायै नायै दंगासिनो दे आरो आङो। एथबांबो बेबिखौ सैद्राय नङामोन जेन'बा, थेवबो दा हाथरखियाबो गैला, सिमां मिजिंफ्राबो थैला जोबफाबाय आंना। दा मालायनिखौ हेपि संसार नुबा जि मोजां मोनखायोलै आङो मेहेरा, मानो होनबा दा हाथरखि गैजाला नालाय आंहा। बिदिनो जायोलै, लाइफआव बिदिनो जायो, हास्थायनाय मानि सोरथो मोनजोबोब्रा। जिया सुवाखैमोनलां, दा सुगोन होनना बावगारदोंसो मबाइल नायनानै, रिल्स बानायबायनानैनो। बेखौ सुग्रोलांसै नामाथाय? बिदिबाबो जायो। माथो खामानियानो मावबाबो जोबलाब्रा। आयु एथ' खामानि दं आरो सानमोननाव। नै दानो मावो, दानोसो आरो खामानि ओंखारो। मा जाबावगोन? माथो आगोलाव मबाइल नायै नायैल' थायोमोन, जानांगौल'सोमोन जानाय टाइमाव। अब्बा थांनोबाथ' गोसोबायसा थां। नाथाय सानमोननाव हाबा जाबालाय एसे सोलायखायो आरोलै मानसिनि लाइफआ, नाथाय आंना माथो खामानियानो मावबाबो जोबमारा। गुबुनखौ रागा जोंनानैबो मा लाब, गावनो जुदि बे माबाखौनो बे लामाजों फैनो ना फैखाबायबा आङो। रावबोथ' आंखौ जबरदस्ति खालामाखै, आंसो खुद फैखादों दा आरो फस्थायनानैबो मा लाब, जेनेबा आं फस्थायाखै, नाथाय रिस्क गैलायै खामानिथार जेनेबा। आयु दाथ' आइमोना हस्पिटालावसो थांदों, बिसोरबोबा माला फैगोन। आरो दसे थानानै आं मोसौ दोस्लायबावदो, बोरमानोबो दै दौहैदो, हे भगबान। हांसो आदार होबावनांगौ, अमा आदार होबावनांगौ, आयै बेसागोबाव सयथिबा आं हालाहाय। आङो सासे खामानि मावग्रा हेल्पार मोनबासो लानो सानदोंमोन, दा बेखौबो मोननो गोब्राबसैना आजिखालि, बहा मोनगोन। सासे मोनब्ला आं लाबोसिगौमोनहाय। औ जेनेबा माखासे खामानियाव हेल्प जागौमोन ना, आं हारसिं हाख'वा मोनथारबायहाय। जोंहाथ' गासिनिबो खामानि मावग्रा हेल्पार थाखाजोबो ना, बेखायनो दा सानमोनहानाव एसे हाख'वा मोनदोंलै, नङाबाथ' जोंना मावग्रायानो मावजोबना होयोना। आंहा जानाय टाइमाव जानांगौ, ओमफ्राय खामानिखौथ' जि जोमखौबो सुनांबावासोमोन आङो। दा आरो बिस्रानाव गथ'नि गस्ला, फिसायनि गस्ला सुदो, बेफोरसै जेनेबा, आरो गावनिबो सुबावदो, जारला। ओंखामबो संदो, माखासे खामानिबो मावदो, हे खामानियानो जोबखायाहाय। आङो सासे मावग्रा नागिरमारनांसिगोन, जानाय नंला सना बिब्दिजों। गोदोबा जोंहा न'आव दंमोन ना, आरो मोननायालाय मोनखागोन। गोदो जोंहानि मावग्रानि फन नाम्बार दंमोनदां आंनाव, बेनियाव सोंनानै सोरबा मोनगोनबा खबर लानांसिगोन आङो। गोनांथि आंहा, ओरैनोबाबो जाजोबा आंजों हारसिं, हानाय नङाहाय।